हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर गोरोबथाखौ लानानै बिथाङा खामानि मावा एबा दायथ' गैया होननानै बिथाङा बुंदों बे बेयावनो मा मेसेज होदों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लाबो पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ खोथाफोरखौ लानानै जों हाबा मावो जाय जिखि बुङा मानो जोंहा बिनि सायाव कुनु बाजानाय फाजानाय गैया जोंनि खोथाया बेनोल'मोन बिथाङा सरकाराव गोदानै बिबान लाबाय सरकारनि मुरब्बी हिसाबै टेकिं लादों संबिधाननि आधाराव आरो दिनै बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै 35 लाख जनसंख्यानि जिखिनि गांनाय उखैनाय बिथांमोननि अभाब अभियोग आरो इलेक्शनाव होनाय जिखिनि प्रतिश्रुतिफोर दङ बेखौ मावफुंनाय बिथांनि दायित्व लोगोसेनो 1993 आव बिएसि सुक्ति जादों भारत सरकार आसाम सरकार एबसुनि गेजेराव 2003 सनाव बिएलटि भारत आसाम सरकारनि गेजेराव एबसु बर' रायजो राजानि मददाव बिटिसि सुक्ति जादों आरो बे सुक्तिया माखासे दफा आद्रा थादों जेरै 95 भिलेजखौ सोनांगौमोन लेन्ड पलिसि मोनसे लाबोनांगौमोन आरो माखासे जिफोर खामानि मावबावनांगौ दङमोन बियो आद्रा थादों किन्तु बिथाङा 17 बोसोर सम मोन्दोंमोन खामानि मावनो थाखाय माखासेखौ बिथाङा मावजोबनो हादों आरो माखासे आद्रा थादों 2020नि सुक्तिनि उनाव 5 बोसोराव माखासे खामानिया प्रमद बर'आ मावबाय आरो गोबां खामानि मावनो थाबावबाय जिहेतु काउन्सिल मोनसेनि रेसपन्सिबिलिटि थायो बिथांमोननि मदद नांगौ आरो बेखायनो जों हांख्रायदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै बर' एकर्डनि बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव मदद होनांगौ आरो बिथाङा बुंदों जे जाय सुक्ति खालामदों बिथांमोनासो बेखौ मावनांगोन आंनि दायित्वआ बिटिसिनि थाखाय दा बेखायनो जोंनि खावलायनाया जे बिथाङा बेखौ नेगेटिभ लानाङा बिथाङा सासे रेसपन्सिबल पार्सन आरो दिनै 1500 कोटि थाखा जि फैगोन जेराव इन्स्टिटिउसन इन्डास्ट्रि जेराव जिखिनि एस्टाब्लिशमेन्ट अनुस्थान प्रतिष्ठान बिथाङानो बेखौ पिता होगोन अब्ला बिथाङा मावफुङा होननानै बोरै बुंनो हायो बिथाङा मावफुंगोन आरो बेखायनो बिथांनिफ्राय जों बिदिखौ हास्थायाखै बिथाङा पजिटिभ लानांगौ आरो जों बिथांखौ लोगो हमगोन होननानै बुंदों सम आरो सुबिदा नायनानै बिथांजों सावरायगोन आरो जों खावलायगोन जे सासे गार्जेन सरकारनि मुरब्बिया सरकारनि मुरब्बिनि रेसपन्सिबिलिटिखौ लानांगौ आरो एकर्डआ भारत सरकार आसाम सरकार आरो आन्दलनकारिनि गेजेराव जादों जाय सरकाराव फैया माने बिनि रेसपन्सिबिलिटि आरो 1985 आव आसु आसाम गणसंग्राम परिषदआ खालामनाय आसाम एकर्डखौ दिनै 40 बोसोरनि उनाव बिप्लब शर्मा आयगनि जि रिकमेन्डेसन दानि एनडिए आरो बिजेपि सरकारा बेखौ मावफुंनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोना मावदोंबा हाग्रामा महिलारिया मावनो हायै जेबो बाथ्रा गैया बिथाङा जिखि बुङा माने बिथांनिफ्राय जों पजिटिभ बाथ्राखौसो खोनासंनो लुबैयो आरो राजखान्थिनि थासारिया आलदा दिनै राजखान्थि गैलिया आरो राजखान्थि खालामनांगौबो गैया बिथांनो मोनसे मेन्डेट होबाय आरो दिनै जिहेतु मेन्डेट मोनबाय रायजो राजानि बिसास आरो आस्थाखौ लानानै बिथाङा खामानि मावनांगौ बे पलिटिक्स खालामनायनि बा पलिटिकेल बाथ्रा बुंनायनि सम नङा होननानै जोङो सानो गोजोन्थों